बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बैसागु बोथोरनि बारदै सिख्ला नों आंनि। नोंथांमोना नुनो मोनसिगोन बर'नि आबुं सावथुन मोसा। लरा सुरासिल एनकाउन्टार হইছে बडी এতিয়া नापाब পিছত আহক যাও। फैगौ 8 फेब्रुआरिनिफ्राय दिन्थिफुंगोन मोसा सावथुनखौ। साफागुरिनि इउनिभार्सेल सिनेमा हलाव नुनो मोनगोन बे सावथुनखौ। बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। जोंहा गोजौ थाखोनिसिम मेरला सिना जाना दं दे। बेखायनो जों गाजुजि गोबाव सम नेनानै थानाय मोसा सावथुनखौ सोलिफु दाननि फैगौ 8 खालारनिफ्राय सानजौफुनि 12 रिंगा, बेलासि 2:30 आरो 5:30 रिंगायाव नुनो मोनसिगोन साफागुरिनि इउनिभार्सेल सिनेमा हलाव। मा खोमि दं जेनेबा आंनि देहायाव जे नों बेखौल' हास्थायो? खमिया नोंनि देहायाव नङा, नोंनि खर'आवसो। मिथिनो गोनांदि बे मोसा सावथुनखौ साफागुरिनि इउनिभार्सेल सिनेमा हलावल' नुनो मोननाय जागोन होनना मिथिनो मोन्दों। बेनिखायनो सावथुन नायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरा गिबि टिकेटनि थाखाय होनाय मबाइल नाम्बार 8134908433 आरो 7896911238 आव जगाजग खालामना बुकिं खालामनो हागोन। सियालफ्रा जेसेखि सालाक जायामोन हाग्रायाव गावनिफ्राय फिसासिन सानखौसो बुथारनानै जानाय। नोंसोर आंखौ बुथारनो मोसासो आं मोसा।